खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबायहाय न' जेरै सना मानसि मासुङै जाजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो रौतायावहाय थांनो ओंखारदों रौतायावहाय आरसिएम कम्पानियावहाय एसे जइन जाहैनो नागिरदों आरोना जोंहालाय आफाया जइन जाखानायसो ओमफ्राय आं आफानि आन्दाराव जइन जागोन आरो आरसिएम कम्पानिनि बुस्थुफोरखौ बाहायनानै बिराद मोजां मोनदों मासे जोंहा आरसिएमनि बायदिसिना बुस्थु लाबोयो आफाया ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो जों मोजां मोननायखाय एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना बायदिसिना बुस्थुफोरखौ लाबोनानै जोंहानि दुकानाव दोननानै फाननो नागिरदों आरोना आङो सोरबाफोर लाबाय बायो खोमा होननानै सोरबालाय बुंदों आंनि सिगाङाव जइन जानानै लाबो जों बेलेग गोजानावसो लायलायलायनांगौ जायो नोंस्राथ' दुकानबो दोनखायो आराम जागोन ओरैगोन खाथियावनो मोनगोन बेफोरबायदि बुंनायखाय लाबोनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा मा लाबोनाय जागोन मिथिया जिखिजाया थांसै जोङो थांगासिनो नै दायो रौता मोनसिगोन आरो हाटखला मोनबाय ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि मोजां बिदिनो थाबाय थाथों बोथोरा नङाबा गरमबाथाय जोंहा जिरसनाया गारियावबो गाखोथिरा बेनिखायनो बेबायदिनो थाबाय थाथों आरोना बोथोरा नै जोंहा आरसिएम दुकानावहाय मोनफैबाय ओमफ्राय जइन जानोसै आरोना दायो जोंहा आफानि आन्दारावहाय ओमफ्राय जइन जाखांनायनि उनावहाय जों मा जागोन मा जाया एसे लानानै थांसै आरोना न' जिरसना न' जोंहा आरसिएमनिखौनो जाबाय थानाय जायो नालाय बेनिखायनो जइन जानानै लाबा मोजां नालाय बेखायनो जोङो जइन जानानै थाबाय आरो नै दुकाना ओरैजाय दुकान मालिका हनै दुकानाव मा दङ एसे देखायना हो सोरनोबाफोर आरसिएमनि बुस्थु नांगौबा नै बे दुकानावहाय लांफै गोसो बादि मोनजोबगोन आरोना जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय देलायनायनिफ्राय माथाय बेयाव नुनायखिनिया गासिबो आं खिथानायखौ खोनायाखै दां खिथागासिनो नै जाहा मुथुआ आरसिएमनि बुस्थु लांनो फैदों मनासे बस्थासे हुथुमगासिनो आरोना मा हुथुमदोथाय नै बस्थासे हुथुमगासिनो खमैबो 10,000निसो लाखाबाय दांलै जाहा मुथुआ मुथु नों 10,000सोनि लाखाबाय दां न' है 15,000सो जाबाय दां बस्ता फिसाजों बस्थासे 5,000 एसे बारानि 6,000नि खाथियावनो आरोना मुथु जाबाय मुथु जाबाय आयौ माथो ओंखारबोदो ओमफ्राय रुब्रा ओइ नों थिखांनो हाया इयाव फै आयौ मानो रौतायाव थांनाया न'आव मोनफैबाय दसे जिरायबाय ओमफ्राय दायो जोङो आरसिएमनि बिराद बुस्थु लानानै फैबाय नालाय बेखौ दुकानाव सोनो नागिरबाय आरो ओमफ्राय दा दुकानाव सोनायनि सिगांनो दुकानखौ एसे साफा खालामग्रोनो नागिरदों बिराद बेमा बेन्दों ओरि जानानै दं नालाय बेफोरखौ एसे साफा खालामसै आरो साफा खालामनानै दोननोसै खुन्दुङाबो बे न'आ जाहैबाय जोंहानि दुकाननि सोनाबथिंजाय आरो जोंहानि दुकान बहायनायनि हा मालिकनि न' बिस्रानावहाय दै लांफैदों ओइ नोंसाया मा थांदो गयसो बिहैदो आमुखिया नै दुकान साफा खालामनो थाखाय जामुता दै लायबाय बै सिंनि माबाफोरखौ बख'जोबदो कार्टुना जेबो गैया बेयाव बेकारथ' नङा दखान साजायनाय बेफोरो मोननैसो दंबावो मा बिलाय मबाइलनि दङना गैया नाय जालालै बिदिखौ माबालागानो मालफोरखौ सोजोब्बाय आङो ओमफ्राय फार्स्ट टाइम लाबोनायखाय बांद्राय लाबोआखै आरो नैबेयो जाहैबाय धुप थाम्फैनि बिराद मोजांखा दाथ' थाम्फै बोथोर बेखौ बाहायनो बिराद मोजां आरोना जोंहा न'आवबो बाहायबाय थाखायो बेखौ ओमफ्राय बैयो साबन बासन हुग्रा जि सुग्रा नैबेबो साबन
10 थाखाल'सो बांद्राय दामबो नङा एल'भेरानि निमनि नारेंनि बिराद मोजां मोजां मोदोमो आरोना ओमफ्राय बियो संख्रिखौबो जोंहा न'आव बाहायबाय थाखायो साफा स्र' स्र' आराम आरोना जेबो गोसोमफोरबो गैया बेयावहाय ओमफ्राय नै बियो थावखौबो बाहायो बियो माइरंनि थाव गेस जाया बेखौ जायोब्ला ओमफ्राय नैबे मुसुर दालि मुगु दालि बेफोरबो न'आव बाहायनाय गोनजा बिराद मोजां गलियो आरोना ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मरिंगा सेम्पु बेखौथ' बिराद मोजां मोनथारबाय आङो जिरिसनाखौ मोनखांनानै बिराद खानाय गदोंमोन आंना ओमफ्राय बेखौ लानानै गगाबाय आरो सेम्पुआ खानाय गगानायनिखासो बियो दामाबो एसे बारायानो ओमफ्राय बिराद मोजां ओमफ्राय नैबे बिस्कुट बेफोरखौबो न'आव जाबाय थायो जोंहा जाना मोजां मोननायखाय लाबोबावबाय आरोना आङो नैबेबो धुप ओमफ्रायो बै थेमा फिसा फिसाया जाहैबाय क्रिम एल'भेरानि बेबो बिराद मोजां लानो मोखांखौ गुरै खालामो आइयाबो लायो आंबो लायो आरोना बेखौ आंना बेलेग बेलेग लायो बेलेगबो लाबावो आं ओमफ्राय बेखौबो लायो ओमफ्राय बेयो जाहैबाय फेस वास बेबो बिराद मोजां बेखौबो इउस खालामो आङो ओमफ्राय बे दामफोराबो बिराद खमसो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय पाउदार माथ्र' 10 थाखाल' बेखौबो आं आगोलाव लाखांबाय बिराद मोजां मोदोमो आरो नै ओमफ्राय बियो पेनग' बिराद मोजां बेबो लानो आथिं जरा आखाइ जरा सानायाव फुनना लाबाथाय सेब बोखाङो आरो जरा सानायनि ओमफ्राय नै बियो जाहैबाय स्टेफ्रि कटननि बिराद मोजां गोलाव लानो आरामथार आं इउस खालामखानायखाय लानानै फैदों आरो ओमफ्राय बेफोर जाहैबाय आरसिमनि नङा मुथुनि दुखानाव दंमोन आरो कालार फंसन ओमफ्राय सोनानै दोनदेरबाय आं ओमफ्राय नैबेयो जाहैबाय सार्फ आरसिमनि बेबो माथ्र' 10 थाखाल'सो पेकेटसेयाव आराम मोजांनो मोदोमो ओमफ्राय बेबो 10 थाखा पेकेटावहाय दामनिबो दङ दाम खमनिखौल' लाबोदो जोङो बेयो जाहैबाय सापात ओमफ्राय नैबे मोनसेया गुफुर कालारनिया बेबो जाहैबाय सार्फ आरो बेखौबो न'आव जोंहा बाहायखाबाय थायो बिराद मोजाङानो बेबो जिखिजाया आरसिमनि बुस्थुखौनो मोजां मोनजोबो आङो ओमफ्राय बेयो थाम्फैनि धुपा बेखौनो आलायनानै दोनबावदों आरो बेखिनियानो आं लाबोनाया उनावहाय सोरबाफोर नांगौ होनोबोला लाबोबावगोन आरो ओमफ्राय दा सोरबाफोर आरसिमनि बुस्थु मायाबा नांगौ होनबाथाय जोंहानि दुखानाव फैबोला मोनसिगोन आरोना दैज्लां बोथोर जालायबाय जोंना फख्रिया देरलायबाय ना फिसिनायनि समा जालायबाय ओमफ्राय नै दायो फख्रियाव ना फिसिनो थाखाय ना लाखिलायबाय आरोना आङो फेसबुकनि पेमेन्ट मोनदोंमोनहाय बे फेसबुकनि पेमेन्टजोंनो आङो फख्रिनि नाखौबो हगारनोसै होननानै लाखिबाय 10,000नि ओमफ्राय आरो बे आरसिएमाव जइन जानाय माल लाबोनायफोराबो बे फेसबुकनि पेमेन्टआनोमोन आङो फेसबुकनि पेमेन्टखौ जाय समनिफ्राय मोनजेनदों बेनिफ्राय गेप्स गैयालासिनो मान्थलि मोनबोबाय थादों नालाय बिनिखायनो एसे माखौबाफोर मावनानै लानि होननानै बहाबा खामानिफोराव बाहायनाय जादों आरोना आरो बेफोर फैसाफोरखौ बिदिनो लाब्लाब साब्लाब बाहायना लाबाबो उनावहाय नांगौबा नांगौ मोना नालाय बिनिखायनो खामानिफोरावनो बिदिनो बाहायदों आरो ओमफ्राय दा नाखौ दिनै 10,000नि लाखिथ'ला जिखिजाया 10,000नि लाखिगोन होननानै टारगेट लादों आरो जिखिजाया दिनै 6-7 हाजार बेफोरबायदिनि लाखिनोसै आरो अखाबो बोथोरमोन अखा एसे हादोंमोन ओमफ्राय नै दायो नाखौ फख्रियाव लांबाय जोंहा बोसोरे बे बोराइनिफ्रायनो लाखिनाय जायो नाखौ ओमफ्राय दा फख्रिया बारा साफा खालामथ'नाय जायाखै दैयाबो बांद्राय गिदिर नङा नालाय ओमफ्राय नाफोरासो माबोरै जागोनथाय मिन्थिला जिखिजाया हगारग्रोनोसै बिलाइ फुंदों आरो बोराया ना लाबोग्राया फख्रिया एसे लेथ्रा जादों फख्रिया लेथ्रा जायोब्ला नाफोरा थैयो बेयावहाय सुनै माबाना हो दैयाव लगायनानै सुनै हो होननानै बुंदों आरो जिखिजाया नाखौ दायो हगारग्रोनोसै ओमफ्रायो सुनैखौ उनावहाय होबाय थानोसै आरो ओमफ्राय नै दाखालि बावै जाहोनावहाय जोंहा बिनानावा आलासि जाफैदोंमोन बिदिनो बियो सम अफिसनिफ्राय डाइरेक्ट जोंहानाव दसे हाबलाङो जिरिसनाखौ नायनो थाखाय ओमफ्राय बे दिनखालिबो हाबलांदोंमोन आरो ओमफ्राय आं मेम'रि दोनथ'थ' एसे भिडिअ लानोसै होननानै भिडिअ लादों आरो
जिरि सनायाबो एकदम माबा माबि जाबाथाय अन्थाव बाथावनो नायबाय थायो खुदै मन'लायो बिनिखायनो आङो बेनो एक्सट्रा मेरिगल्ड बिस्कुटखौ दैयावहाय सिग्लिनानै एसे एसे सामुसदो दौदों आरो आं बारा जेबो बेलेग मेथाइखौ दौवा बेनो माथ्र' मेरिगल्डखौल' दौनाय जायो आरोना दा दसे आरो पेकेटनिखौथ' जेबो दौखाथारा आङो दायो आरो देनां गिदिर जाबाबो आं पेकेटनिफोरखौ बारा फसाया नालाय एसेबां थाब पेकेटनि बुस्थु दौवा होननानै सानदों नाथायबा मा बुंनो आरोना जाबाय बायनोबो हागौ बेफोरखौथ' बादा होथाबनोबो हानाय नङाना जायखिजाया देरग्रोथोंसै उनाव बोरै बोरै जायोसै ओमफ्राय दा जोङो सा लोंनायखौनो मेमर दोनथ'दो एसे भिडिअ लाबाय नालाय बेखौनो दाननाबो गारनो बायो नालाय होनाय जाबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर जायफोरा जों भिडिअ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आं दा मानि ब्लग भिडिअखौनो बारा बानायनायखौनो जाथाराखै सोरबा सोरबालाय बुङो ब्लग भिडिअ लाबो होननानै बिदिनो लाबोगोन आरोना गेजेर गेजेर दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय